हेलौ लोगोफोर खुलुमबाय आंनि चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय खालामो नोंथांमोना बयबो मोजाङै दं जोंबो दासान्दि मोजाङै दं इसोरनि अननायाव नोंथांमोननि अननायाव नैया लोगोफोर आङो फोथार गेजेरावसो दंफैयो आरोना बिमा फिसा सानैबो ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ नायलांबाय थादो लोगोफोर मैगं थिलियाव दंफैयो लोगोफोर लाइ फोनाया ओमफ्राय बेयाव आङो लाइ होननाय आलु होदोंमोन बेखौ हाखोनो होनना फैदो आरो बेखिनिखौ खोखांबाय फिसाजोखौ मबाइल नायनानै थाथो होनना होदोंमोन नायानो ओंखायनो आं भिडिअ बानायबाय आरो नैहाय लोगोफोर आलु लाइनसे आङो गायना होदोंमोन आरोना ओमफ्राय मा होनो बिजावजालिया गाव गायना आग्लायनायखौ आंनो हरदोंमोन ओमफ्राय बेखौनो आङो लाइ थिलि लाफा थिलियाव लाइनसे फार फार एसे जायगा थानायखाय बेखौनो गायना होदोंमोन आरोना ओमफ्राय बेखौनो आङो दा आलि खोगासिनो बिमा फिसा सान्दुंबो गोसाथार फिसाजोआबो एसे डिस्टार्ब होगासिनो खें खें खालामगासिनो आरोना मैगं थिलियाव फैनानै मैगंफोरखौनो गाफैलाबायो आरोना ओमफ्राय बिमा फिसानिया उपाय गैया मानसिफोराबो सब मालाय बेस्थ' गोजा ओमफ्राय दिनै न'आव बाजि थानायखाय आङो आथुर आथुर फैनानै होफैबाय आरो एसे मोनजाबायगोन खोमा बाथोन सिफ्लेनाफोर होननानै लोगोफोरनिफ्राय नोंथांमोनखौ बारा एसेबां सापर्ट खालामनो हायाखै आरोना गाज्रि दामोन लासै लासैनो खालामलांबाय थायो कमेन्टल' गालांबानो जाबाय आंनिखौ सापर्ट खालामनानै ओमफ्राय बिदिबा नायलांबाय थादो आरोना सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानफोर फैदोंबा अननानै साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय नोंथांमोनहा जुदि चेनेल दंबा कमेन्ट हरबानो जाबाय लोगोफोर फोरखौबो फुनानै होबाय नै लोगोफोर आरो फुबावनोसै आङो ओइहाय मारोनबो नादो माइ नादो ओमफ्राय मैगङानो मोजां जाथाराखै आरोना बोरैबा रागथि रुगथिनो रोजाद्राय जादो फोनायानो जादिया जोंना ओमफ्राय फुयै फुयै होनोसै आङो नांगौ इखौ फोजोबनानै बेलेग फोफिनना होनानै जानांसिगोन आरो मोजां जायाखैना माबा एम्फौबो सुजोबदो मोजां जाथाराखै एम्फौ सुजोबथारदो माबा मोजां जादिया गोदान मानसि फोनाय नालाय मोजां जायासै फुना होनोसै आं हायाथ' बिराद आलिखौ खोखांबाय आरोना हायाथ' बिराद मोजांमोन खिनियाव बिराद गोबोर मोनदोंमोन नैबे बेफोरबायदि खोनायखिनियानो आरो आंना ओइ आलासि माबा बिजावजालिया गायनानै आग्लायनायमोन आरोना बे आलुआ फुल आलुआ दुख्लिसे दुख्लिनै ओंखारबानो जागोन ओइ गाबफायजोबसिगोनसो इयो डिस्टार्बनो मा खालामदो नोङो आलुआनो खेलेबायसो इनो गाफायजोबमारबाय हे सर गथ'आ गाफायजोबमारबाय आंनि आलुखौ दोनदो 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 नैयाव थाफै नोङो नै आलुआ सेस गाफायजोब्बाय नै आयै गाफायजोब्बाय नोङो आरो इयाव खेलेबावदोसो जावग्लिदोलै मैगं लोगोफोर आङो मैगंखौ एम्फौ सुजोबनायखाय जावग्लिजोबनानै ओमफ्राय दुन्दियासो फोनो होननानै जावग्लिबाय आरोना माबा एम्फौ सुजोबदो मोजां जाथाराखै आरोना ओमफ्राय रोजा रोजा जानायखायसो ना मानायखायसो मैगङानो मोजां जाथाराखै ओंखायनो आङो फुबाय इनिफ्राय फुनानै माबाबाय आरो जावफ्लेनानै दा दुन्दिया फोनानै होफिनसै बे जायगायाव लोगोफोर फोखांबाय आं नै जावग्लिखांनाबो होफिनबाय फोनानै नैखिनियाव बेखिनिखौ एकदम जावफ्लेजोबनानै फोबाय आरो आं बेखिनिया एसे मोजां नालाय बेखिनिखौ दोनबाय ओमफ्राय नायनोसै इखौबो साननैसोनि उनाव माबायदि अबस्था जायो अबस्थाया जुदि गाज्रि जायोबा मोजां जायोबा बेखिनिखौबो जावग्लिनानै लाइ एबा लाफा इदि माबा मोनसे फोनानै होफिननांसिगोन लाफायाबो रज'थाराखै जायखिजाया लाफा फोदोंमोन ना दायफा दायनैल' न' सफैबाय लोगोफोर नै मैगङा फुनानै लाबोजोब्बाय आं एसे दंबावो खावसे बेखिनि फुनानै लाबोबाय आं मैद्रु जानोसै दा हराव फिसा फिसाथार एम्फौबो सुबाय नालाय लानानै फैबाय नै